गिबियावनो बयनिसिमबो आफा इसोरनि मुङै आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोयो। बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव इसोर आफानि गोथार बाथ्राफोरखौ एसेबाबो फोरमायनो सानबाय आरो आसा खालामो नोंथांमोना गुबुनफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामगोन, जाहाथे इसोरनि रावफोरा गासैनावबो सहैनाय बायदि आरो जों बयखौबो बिब्दियैनो अनसुला इसोर आफाया बोर होथों। बे देवबारनि इसोरनि गोथार रावफोरा जों बयखौबो हांख्रायदों, जाहाथे जोङो अरायबो सासे इसोरनि गुरै आरो माहि सुबुं जानो हानाय बादि आरो जोङो प्रभु जिसुनि गाहाम रावफोर जानानै समाजनि बै बोलो गैयै सुबुंफोरनि गोहो आरो बोलो होग्रा सुबुं जानो थाखाय जोंखौ प्रभु जिसुआ हांख्रायो। बेजों लोगोसे दिनै जों बयखौबो हांख्रायदों, जोंखौ थोनदों जोंनि खोमाफोरखौ खेवनानै इसोरनि गाहाम रावफोरखौ खोनासंनो आरो गोथार जिउखौ जोंनि सालायफोरखौ गुरै खालामनो, जाहाथे जोङो इसोरनि बायख'नाय अननायनि रावफोरखौ आरो बासायजानायनि खौरांफोरखौ गुबुननो फोरमायनो हानाय बादि। सेथि फरायनायाव जोङो रोखायै मोनथिनो मोनो, अनसुला इसोरनि मेगननि नोजोरफोरा जेब्लायबो दुखिया आरो हेफाजाब गैयै सुबुंफोरनि सायाव थायो। अनसुला इसोरा जेब्लायबो गिग्रा, खाना, बेंगा, लेंग्रा, रायज्लायनो रोङैफोरनि आरो समाजाव गाहाय थाखोनि मानसि सानजानाय सुबुं माहारिनि गेजेराव मददखौ होयो। आरो गितफोरनि फोरमायनायावबो जोङो खोनानो मोनो, इसोरा बोलो गैयैफोरनो बोलो होग्रा, खानाफोरखौ नुहोग्रा आरो गावनि समाय लानायफोरखौ जाफुंहोयो। बेनिखायनो नैथि फरायनायाव गोथार जेम्सआ फोथायारिफोरनो मोनसे समाजनि न्यायनि थाखाय गसंथानो बिथोन होदों। बियो मोनसे फोथायारिफोरनि थाखाय चेलेन्जिं टास्क। बियो बुंदोंमोन दि गासैबो खृस्टियानफ्रा धोनि आरो गोरिबनि गेजेराव फारागथि खालामनो नाङा एबा प्रेफारेन्सखौ खालामनो नाङा। इसोरनि मेगनाव बयबो समानसो। बे सासे सुबुङा गोरिब, बेनिखायनो बिहा मोनथाय गैया, बे नङा। जोङो माब्लाबाबो गोरिब, उखैनांनाय एबा गैजारोङिफोरखौ लाजि फोनांनो नाङा। नाथाय जोङो हेफाजाबसो होनो गोनां, मानोना अनसुला इसोरा जोंखौ फोरोङो बयखौबो समान मेगनजों नायनो आरो अननो। गाहाम बाथ्राया जोंनो फोरोङो दि प्रभु जिसुआ सासे जोनोमनिफ्राय बेंगा आरो राव गैयै सुबुंखौ फाहामनायनि गेजेरजों बियो आइजाया नाबिनि बुंलांनाय रावफोरखौ मोगथाङाव जाफुंहोबाय। मानोना आइजाया नाबिया बुंदोंमोन खानाया मेगन नुगोन आरो बेंगानि खोमाया खोनागोन। बै आइजाया नाबि बुंलांनाय माखासे रावफोरा जानाखि बेरामफोरनि सोमोन्दै, बे जाबाय जोंनि जिउ खांनायनि बेरामफोरखौबो फोरमायो। जेरै जोंनियाव बेरामफोर दं, बे बेरामफोरा जाबाय गुबुनफोरनो हेफाजाब नांगौखौ जोङो नुनो रोङा एबा जोङो खाना, मानोना जोङो गोरिबफोरनि उखैनायखौ एबा गांनायफोरखौ जोंनि मेगनजों जों नुवा। जोङो खाना जाफ्लायो। जोङो इसोरनि रावफोरखौ खोनासंनो गोसो गैया आरो जोङो बाख्नायनाय, निमाहा बिनाय आरो हामबाय होनाय सोदोबफोरखौ बुंनो गोब्राब मोनो। हयथ' जोङो बेफोरबादि सोदोबफोरखौ जोंनि खुगायाव माब्लाबाबो लाबोआ एबा जों खोनाया। बिनिखायनो दिनै एभान्जेलिस्ट मार्कुसआ बे जाब्रबनाय जाथायजों एबा जिसुनि फाहामनाय, द मिराकल अफ हिलिं डेफ मैन, जोंखौ फोरोङो दि रावबो प्रभु जिसुनि सोलोंसा जानो हाया। नोंथाङा जुदि बै दुखिया एबा उखैनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो रोङाब्ला एबा गोरिबफोरखौ अननो आरो मदद खालामनो रोङाबा, नोंथाङा प्रभु जिसुनि थार सोलोंसा नङा। मानोना इसोरा जेब्लायबो गोरिबफोरखौ जोथोन लायो
आरो आंगो महरै गनायो। बेनिखायनो खृष्टनियाव अनलायग्राफोर, जोङो जेब्लायबो जोंनि जिउनि खाना जानायखौ फाहामनो थाखाय आरज खालामनांगौ। मानोना इसोरा गुबुनफोरजोंबो थायो आरो खामानिफोरखौ मावो। जोङो गोख्रोङै इसोरनि रावफोरखौ खोनासंनो गोनां आरो दुखियाफोरनि गाबनायफोरखौ खोनासंनो हानांगोन आरो बिसोरखौ लोगो हमनांगोन आरो बिब्दियैनो जोंनि जिउनि इसोरारि बुंनो रोङैफोरखौ फाहामनांगोन, जाहाथे जोङो जेब्लायबो इसोरखौ हामबाय होनो जोंनि न'खरनि आरज गाबनायफोराव आरो गोथार इउकारिस्टआव बाहागो लानायजों जोङो मावफुंनांगौ। जोङो सिनायनो रोंनांगौ जे प्रभु जिसुनि बै फाहामनाय मावफुंनायाव जोंनिबो बाहागो दं एबा मावफुंनांगौ हाबाफोर दङ। जोङो माबोरै बाहागो दं होनब्ला जोंनि मेगनफोर, खोमाफोर, आखाइफोर, आथिंफोर, जोंनि गोसोफोर, जोंनि बोरफोर, टेलेन्टस आरो गासै बोरफोरजों लोगोसे प्रभु जिसुआ बै गावनि फाहामनायनि जाफुंथायखौ मावफुङो। बेनिखायनो जोङो जेब्लायबो गाव गावनि गोसोखौ आरो मैखुनखौ प्रभुनो गथायनांगौ आरो बिब्दियैनो जोंनि न'खरफोराव, समाजाव अनसुला इसोरनि बोरा बोहैगोन आरो बे बुहुमा गोजोननायनि मोनसे न'खर जागोन। प्रभु जिसुआ जों बयखौबो बोर होथों।